हेलो गाइस, बोरै दं? हेलो गाइस, कैसे हैं आप लोग? अभी हम जा रहे हैं घूमने के लिए पंजाब का एक गांव में। दा जों थांगासिनो दं जाहैबाय पान्जाबनि मोनसे गामियाव। नालाबाय थादो लोगोफोर, देखते रहो फ्रेंड्स। दा थांगासिनो दं जोङो। अभी हम जा रहा है एक गांव में घूमने के लिए, मोनसे जायगायाव बेरायनोहाय। ओरैबायदि मोजां जागोन बायदि मोनदां, दा थांनायावनो एसे आन्दाज मोनखाबाय। नुलांगासिनो दं जायगाफ्राखौ दायो। वाव, बेसेबां मोजांलै, माइ गायजोब्बाय नै मालाय। जोंनि आसामजों दासिमबो दङ दां, गायजोबखाङाखैदां। मालाय पान्जाबाव गायखांजोब्बायनो। बेसेबां सिनारि नुयो नायदो। बहुत अच्छा देखता है, इतना सुंदर देखता है ना भैया। पान्जाब ओरैबायदि मोजां बेरायनाय जायगाफ्रा।